तो हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक एन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो बरनाय जाफिनलायबाय आं रायलायनाय फैगासिनो आरोना एकदमबारे इखो लाखायाखै आरोना माने एकदमबारे थाबनो थाबायनो लुगैबाय आरोना ओमफ्राय बे लुमारखौ खाना लानाय जादों होनबाथाय बे गुफुर नांदोंना दागो थाबायना बेनि थाखायनो माने आं लुमारखौ खाना लानाय जादों आरोना बुंदोंमोन ना नोंथांमोना साननैसोनि आगोल आंनि भिडिअ नुखादोंमोन आंनि सिस्टारनि लोगो फैदो होननानै बियो दिनै थांसिगोन आरोना न'आव दिनै थिनहरसिगोन ओमफ्राय दा जों स्टेसनाव थांनो नागिरदों नैथिं टमटमार दङ बेथिं सासे आरो बखालिबो दङ आरोना बखाला दानबा थांनानै इखौ स्टेसनसिम दोननानै फैनोसै इयो न'आव थांसिगोन नालाय टमटमाव जिरायनानै लानोसै आङो एकदमबारे माबाबो लानाय जायाखै आरोना एकदमबारे नर्मेलि थांनो नागिरदों थांबाय थानोसै आरोना बारा गोबाव दोनजाया सासेया फैबाय एकदमबारे बुथेथे उन्दुना सिखारदोंमोनल'सो माबासोआव सिखारखायो खमसे खम 9टा बा 10टा जानांगो लोंनांगो थानांगौ आरो ना जेबो टेनसनानो गैखाया माने ना बिन्दास उन्दु मोनसै नालाय माने टेनसन लानांगौ देलाय बेसेबां उन्दुनाया खानायफोराबो आखौ गोलाव जालायबाय आरोना बिराद थाबनो खानाया गोलाव जायो आंना हानांसिगोन आरो Hip hop ni king ang hip hop ni king hip hop ni king ang hip hop ni king hip hop ni king ang hip hop ni king hip hop ke kalangan sil ang rosta ke kalangan kill ang gosoआव आंनि दुखुआ हाबबाय मेगनाव आंना मोदैया बोहैबाय गोसोनि खोथाखौ फोरमायना होनोसै रस्तानि खुगायाव खिनानै होनोसै नेमखौथ' खालामला मेनसन आं खालामगोन बेखौ टेनसन आं राइमिंजों गावगोन लिरिक्सजों सावगोन सिमाङाव थांना नोंखौ आं सिगिगोन लोगोफोर आं मा जायगायाव एक्सिडेन्ट जादोंमोन बे जायगाखौ दा खिन्थिलांगोन आरोना बे जायगाखौ दा मोनगोन गोजानबो गैखाला एक्सिडेन्ट जानाया एसेल'सै नै लोगोफोर आंनि एक्सिडेन्ट जानाय जायगाया बेनो आरोना नै सिसाखौ नुसुदो खोमा नै सिसाखौ नायनो आरो आंनि मोजां नायबाय माने गारिनि ग्लासा बायजोबना आरोना बे फाग्लासो दुखान लोगोफोरनि स्टेसनाव मोनफैबाय आरोना सेमेन्ट सापुर स्टेसन काउन्टार आइथिं हाबलांबाय टिकेट काउन्टार मोनबाय जों सानैया ओं दे सानैया टिकेट दानो थांबाय आरो ना इथिं ओमफ्राय आं इथिंसो फैबाय मानो होनबाथाय आं इथिं खटखटिथिं गाखोनो हाया ओमफ्राय इथिं समान नालाय इथिं फैबाय आरो ट्रेना दाखालि माल गारिया बेलेगमोन दिनै माल गारिया बेलेग जालायबाय ओमफ्राय जिरायनोबो बेफोराव सेस सान्दुं नांदों आरोना बेनि थाखाय जिरायनो हायाखै थांसिगोनबा दिनै हे गोसो गोजोननाय मोनदों नामा न'आव थांनोसो मोनसिगोन आरो मानसिफोरा आंखौ ओरैबायदि नायदों जेनेबा आं टेररिस्ट आरो नायफोरबायदि नायगासिनो माने मानसिफोरा आंखौ एकदमबारे मानसिनि सेहेराव नाया आथिङावल'सो नायो माने सानदों खोमा मानसियाथ' गोगोम हात्ता कात्ता माबोरै आथिं नेग्रा जोनोम मोनखोलै होनना सानदों खोमा ट्रेनखौ नेगासिनो दा नामा ट्रेना फैथ'वाखैनो बेसे समाव फैगोन मिथिया बिदिनो 7:30 समाव फैगोन आरोना दा 7:10 जाबाय आरो 20 मिनिटसो नेबावनांसिगोन ओंखामबो जायाखैलाय दा ट्रेन ओंखाम उखैबालाय आरो दावदैखौनो खैथा जालांगोन आं जि मोनिखौनो जागोन नामा न'आव मोनहैजासे माने गहपुर स्टेसन मोनैनि सिगां थिगसे जागोन आं जोबथा जासिन जागोन आं बिदिसो जागोन होनबा नोङो थेंक्स फर एभ्रिथिं दे इमान आबदार लानायनि थाखाय दे आगै थ' खामानि गैखाया बारु मा खिन्थिदो कपिराइट जागोन एसे बिराद ना सिगांथिंबो दङ ओमफ्राय इथिंबो एकदमबारे इथिं दङ आरो ट्रेन नायनाय मोनसे माथो बिराद बायो आरो ना बिराद बरिं मोनो आरो जागोन ना नोङो लोंजोबगोनलाय आं दानो दे लोंलाय लोङा दा ट्रेना मोनफैबाय आरो ना दानाबा बेखौ थिनहरनोसै थिनहरलांसै मानसिफोरा नै थांनो थाखाय रेडि जाजोब्बाय आथिं लेंग्राबाबो दोनफैबाय आरो ना मानो होनबाथाय दोनफैनो गोनां जागोन इमान आबदार लादों ना बिदिनो फैसा गैया ना मा होनो ओमफ्राय ट्रेना मोनफैबाय नै दानाबा बेखौ थिनहरबासो सान्ति जासिगोन बेखौ थिनहरनोसो थिनहरनानै सान्ति लानोसै सिं फैसा बिना लाखिबावबाय फैसा 20 थाखा हरना गोसो बिराद लाखिबाय बाय बाय थांसिनै नै खोमसि नुवाखै दे थांदो दे आराम थांदो ना थांनो बादोंमोन बादोंमोन बाय बाय
थांबाय गथ'आ थांबादोंमोन माबायसा गाबबाय थांथोंसैलै थाङो बिदा बिनानाव थांबाय थानोसै ना ओंखाम उखैबाय आथिं आमथि सादो थांबाय थानोसै नै अट' नेनो होदों अट'आ नेगासिनो नै फाइनेल लोगोफोर न'आव मोनफैफिनबाय आरो ना बेखौ दोनबाय दालागै अबेसे मोनफैखौ मिथिया आं न'आव मोनफिनबाय आरो दिनै आंनि आरो लास्ट माबा खुलिनांगौ माबा खानांगौ मुलि खानांगौ दिनै लास्ट मुलि खानांगौ दिनैनिफ्राय आरो सप्तासेनि उनावसो खागोन आरो ना मुलिखौ दिनै खाबाथाय खनबा जासिगोन आरो साननैदो खनसे खायो नालाय ओमफ्राय माथो बुंबावनो आरो मबाइलबो रिसार्ज गैया मबाइल रिसार्ज नांगौ नङा भिडिअखौ बेखौ माबोरै आपल'ड होगोन बेखौ थांगासिनो आरो ना सिम गंसेया आंनाव गैया दा ओमफ्राय दिनै टिचार दे बार ना गासिबो आंनि आवगोलनि टिचारफोरखौ गोदोनि टिचारफोरखौ गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि टिचार दे जासिहरनाय जाबाय आरो ना टिचारफोराथ' बर' सासेबो गैया आरो ना हारसासो गोजा होमबाबो बर'आवनो बुंबाय आङो हेपि टिचार दे गासैनिसिमबो मानो होनबाथाय टिचार नङाबा दिनैसिम आं बेफोरबायदि फरायनानै ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनो हानाय नङामोन उन्दैनिफ्राय लानानै जेनेबा क्लास 1निफ्राय लानानै दिनैसिम आङो ग्रेजुवेसन कमप्लिट खालामबोबाय आरो ना बेफोर गासैबो जादों होनबाथाय टिचारनि थाखायनो जादों आरो ना टिचार नङाबाथाय आं दिनै ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनो हानाय नङामोन बेनि थाखायनो दिल से शुक्रिया सार